नागिरबाय जोंहा नै बोराय बुरै सानैजों जि गोबाव जाया जाबायमोन घिखौ जागोन आंनो होनो बाबावबाय नुबाय नों जाग्रा जाया होनना सोंबाय आं मिरामिसबा बिदि लागायनानै जायो जोंहा बाथारालाय बे लाथ्रा एवसै लाफायाव बे फान्थाव बाथोनखौबो रानदो दे फान्थाव बाथोनखौ बोरै राननांगौलाय रोंनांगौब्रा गासिबो बेसेबां बुरजा साबेसे फान्थाव बाथोनावलाय दोनदो एसेनोबो जाबाय दालि ओंख्रि लाफा मैद्रु लाफा संख्रि लानानै फै ओंखाम जानो नागिरबाय जोंहा बाटारखौ लागायबाय जि जाथारबायलै बियो आं संनायखौ दिनैसो मोनजादोंना गोथावब्रा गोथाव मोनो बेबायदि गोथाव मोनजाफ्रा नंगौ नामा फान्थाव बाथोन जायो जि गोबाव जाबायमोन हाग्रा मैगंखौनो बायनो नुवा मोनसेल' बायबाय थायो खालि कफिल' बायो सोलाय सोलाय बायनांगौ ना एसे मा ओंख्रि खोन्थाहरलाय मबाइलाव खोन्थाहरलाय होनबाय माखौ खिथानांगौब्रा मा ओंख्रि मा ओंख्रि दालि ओंख्रि लाफा मैद्रु ओमफ्राय फान्थाव बाथोन ओमफ्राय बै सातनियालाय मुला खाजि गोथाव मोनदों जागौमोन आं होनायसो मोनबाय आं नोंना माबाबाय नो जायासै बेखौ जाबांसै आंखौसो जाजोब्बाय थाङो गाबोन मावो नोङो नङा आं लोगो मा होनदों दरखारनि टेब्लेट खोमा होबाबो गारनानै सारनांगौ सोंदोंमोन आं जागोन ना जाया सर नामाखौमोन आरो नोङो माथो बुंगासिनो माखौ नांबावगौ खाजिखौ Wah, mandi bisa mau orang ya? मावादांनिया आगोल जाग्रोनांगौलै औ माविफ्रासो उखैग्रोखायोना बुंनायावनो दंखायोना माविफ्रासो उखैग्रोयो होननानै मावग्राफ्रा मालाय मालाय मावनो होननानै फैयाखैनो रानहो बनखौ गोबाव आं रोगानांगौब्ला आं बिलाइ लानो फैदोंलै
बेबो लगायखि खमा फिसा फिसा रुनो हासिगोन आदा